जोंना बिदि गिर्जाखौ होननानै साहा लोङो ज'-ज'नो बिथाङा बिमा जागोन दिनै हेल' एभ्रिबडी गासिखौबो फिन खेबसेयाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहाय मादार्स डे 12 मे गासैबो बिमा माहारिफोरनिसिम हेपि मादार्स डे अल अफ इउ मादार्स डेनि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहाय जोङो गिर्जायाव थांगासिनो जोंना गिर्जायाव प्रग्राम जाखायो नालाय जायफोरनाखि खृष्टान मिन्थिखायो मादार्स डे प्रग्राम खालामो ओमफ्राय नै जोङो बिनानावजों आंजों गिर्जायाव थांगासिनो ओमफ्राय जोंनि गिर्जानि प्रग्रामफोरखौ आं माबायदि खालामो एसे दिन्थिगोन आरोना थ'दो बिदिब्ला जोंनि गिर्जायाव जोंनि गिर्जानि प्रग्रामफोरखौ नायहैनोसै लेट्स गो गिर्जाया घन्टा बुबाय घन्टा बुग्राया ब्लगजों ब्लग सौग्रावलायदों नै बिथाङा बिमा जागोन दिनै बे ब्लगार बिमा फैद' जोंबो थुजानोसै नामा दिनै माथो मेखाखौ माबायदि नुदों खाराथि गेलेग्रा प्रग्राम दं नोंसिनाव फैनाय लोगो लोगो बिदि बिमाफोरखौ बेच होयो आरो फैनाय लोगो लोगो बिदि बेच होयो आरो फैनाय लोगो लोगो जोंना सिङाव हाबबायनाय भिडिअ जोंनि समाव जों जानायनि
आयै मारैबा गिदिर आयै माने सादेन जादों नालाय जोङो मैयासो एकदम सोलोंब्रबदों 5.31 सेकेन्ड मेथाइखौ जोङो मैया 5टानिफ्राय लानानै 8टानि गेजेराव कमप्लिट खालामदों 8टा बा 8टानि गेजेराव कमप्लिट खालामदों आरो बिनि गेजेराव गेजेराव जाबावबाय गेजेराव ओमफ्राय बेनिखायनो जों माने बेखौबो थार्मोलखौबो नेटखौबो हाखु दाखुसो हानांबाय दा गेजेरा जागासिनो जोंबो जाखांबाय नालाय हानांगौ लादों एसे ओमफ्राय दाना गेरजा गबाय जोङो मेसेज होनायाव खेबनो रोङासै ओमफ्राय मादार्स डेनि जों साहा लोंदों जोंना बिदि गेजा गनानै साहा लोङो ज' ज'नो बिदि प्रग्रामफ्राव आरो दिनै मादार्स डे नुवाखै साहा लोंदों एजों थिं मोनसे ओमफ्राय एजों थिं मोनसे आरो प्ले मोनसे सुखिदारिया जोंनि गामिनि मोलायनानै फट' साइज औ